खुलुमबाय रायजोफोर दिनै मोनाबिलिनि खौराङाव बयखौबो बरायनानै लाग्रोबाय। दासिमनि खौरांफोरा जाबाय। गिबि खौराङाव दङ आथिखालाव बर' समाजाव मानसि गोमानाय हाबा जाखानाय आइजोआ खारनाय जाथायफ्रा गोदान बाथ्रा नङा। जेराव गथ' गथाय थाखानाय फिसाय गोनांखा आइजोफ्रा बर' समाजाव आथिखालाव गुबुन हौवाजों खारखोमालांनाय जाथायफ्रा गोदान बाथ्रा नङा। जेराव गावनि न'खर गावनि गथ' गथायखौ गारनानै गुबुनजों खारनाय जाथायखौ खोनानो मोनबाय थायो। बेबादिनो खारखुमानानै दं सोरजि मोसाहारि मुंनि सासे आइजोआ। मिथिनो मोन्दों जुलि जाखानाय गथ' गोनांखा आइजो जेराव सोरजि मोसाहारिया खारखोमानानै दं, जेराव गुबुन हौवाजों खारखोमानानै दं होनना मिथि मोन्दों। बेनिखायनो सावगारियाव नुनाय आइजोखौ सोरबाफोर बहाबाफोर नुसनबायोब्ला 9945513380 आव खोन्थाहरनो खावलायदों। मख'नो गोनांदि चिरां जिल्लानि कुमारसालि गामिनि थागिबि बिथांजोआ खारखोमानानै दं, जेराव बिथांजोखौ बहाबाफोर सोरबाफोर नुसनबायोब्ला खिन्थाहरनो खावलायदों। हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ माग बिहु थामहिनबा मागो दमासि फोरबोनि थाखाय हामलायथि बावहरदों। माग बिहु एबा मागो फोरबोआ आबाद दैखांनाय, जौगानाय आरो खौसेथिनि रंजानायखौ फालिदों। बे फोरबोआ न'खरफ्रोमबो जौगानाय, मोजां सावस्रि आरो सुखु दुखु गोजोन लाबोयो। बेखौ बिथा खालामनानै हादोरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीआ फेसबुक पस्टनि गेजेरजों फोसावदों। बे समावनो गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो गावनि ससियेल मिडिया एक्सनि गेजेरजों गाहाय मन्त्रिया हादोरसानि सुबुंफोरखौ होनाय माग बिहुनि हामलायथि खौरांखौ पस्ट खालामदों। पस्टआव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदीखौ मख'नानै गिबि मन्त्रिया लिरदों दि माग बिहुनि गोथार समाव आं नोंथां आरो नोंथांनि न'खरनो गोसो गोरबोजों हामलायथि बावहरो होनना बिथाङा लिरदों। आइजो प्रिमियार लीगनि सोलिफु गेलेनायाव मुम्बाइ इन्डियान्सआ फारियै थामथि खेब देरहासारनो हादों। मंगलबारखालि नवी मुम्बाइनि DY पाटिल स्पर्ट्स एकाडेमीनि फोथाराव हरमनप्रीतनि हानजाया गुजरात जयन्ट्सखौ 7 उइकेटजों फेजेनदोंमोन। केप्टेन हरमनप्रीत कौरआ गावनि हाफ सेन्चुरि विनिंनि हेफाजाबजों गोबां स्करिं मेचनि थांखिखौ होसोनो हादों आरो टुर्नामेन्टनि जारिमिनाव नैथि बयनिख्रुइबो बांसिन रानखौ लानो हादों। थाइलेन्डआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। दिनै फुंबिलियाव गंसे पेसेन्जार ट्रेनआ जाब्रबथायजों मोगा-मोगि जादों। बे जाब्रबथायाव सा 22 सुबुंनि जिउ खहा जायो आरो सा 30 सुबुंफोरा जोखोम जायो, जेराव जोखोम जानाय सुबुंफोरखौ फाहामसालियाव थिसननाय जादों। गुबैयै थाइलेन्डनि सा-सोनाब ओनसोल फारसे दावबायनाय समाव बे जाब्रबथाया जादों। बुधबारनि फुंबिलियाव एबा मैया 9 रिंगासो समाव सिकिअ जिल्लानि रेल लामानि साखाथियाव बानायनायाव बाहायजानाय गंसे खworangआ रेलनि सायाव गोग्लैयो। बेनि उनाव पेसेन्जार रेलगारिया रेल लामानिफ्राय ओंखारनानै एबा जाब्रबथाय जानानै गोग्लैयो। बे समावनो रेल सालायनायनि उनाव रेलगारियाव अर जोंखाङो, नाथाय अर खोमोरग्रा हानजाया अरखौ खोमोरनो हायो। बेनि अनगायैबो रैखाथि हानजाया जोखोम जानाय सुबुंफोरखौ थाबैनो रैखा खालामनो थाखाय रेलगारिनि कम्पार्टमेन्टखौ खुलिनो गोनां जादोंमोन। हादोरारि खौरां मोननाय बायदिब्ला रेलगारियाव सा 195 दावबायारिफ्रा थांलाय फैलाय खालामगासिनो दंमोन। थाइ सोरखाराबो गासै जाब्रबथायनि सायाव नायबिजिरनायखौ जागायनो बिथोन होदों। थारैनो फैबाय थानाय समफोराव फिन आरोबाव भारतआ पाकिस्तान उदखारिनि सायाव गाग्लोबफिनगोन नामा? जों मिथिगौ 2022 आव जालांनाय भारत आरो पाकिस्ताननि गाग्लोबलायनाय जाथायाव गंनैबो हादोरनि माखासे उदखारिजों लोगोसे सरासनस्रा नोगोरारिफोराबो जिउ गोमानो गोनां जादोंमोन। पहलगाम उदखारि गाग्लोबनायनि उनाव भारतआ अपारेशन सिन्दुर मुंजों उदखारिनि गोबां केम्पजों लोगोसे उदखारिफ्रा जिउ गोमादोंमोन। दायो फिन बे बिथिंखौ नोजोर लाखिनानै भारतीय रौनिया हानजाया बावैसो अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै गोदान खौरां फोसावदों। भारतनि आर्मि चीफ जेनेरेल उपेन्द्र द्विवेदीआ मंगलबारखालि पाकिस्ताननो मोनसे खौरां दैथायहरनानै बुंनाय बायदिब्ला अपारेशन सिन्दुरआ दासिमबो सोलिगासिनो दं आरो सुथुरनि जायखिजाया गाग्लोबनायखौ नांगौबादि राहा लानाय जागोन। बे बेलायाव जों गोबां खारिथि मोननो हादों। अपारेशन सिन्दुरनि सोमोन्दै बिथाङा बुंबावदोंदि बे 88 घन्टानि गाग्लोबनाय समाव जों खालि एयार फर्सनि अनगायैबो ग्राउन्ड फर्सखौबो पाकिस्तानखौ फोजोबस्रांनो थाखाय थियारि खालामदोंमोन। बेनिखायनो भारतजों गोरोबलायै जानाया मोजां। भारतनि सिमायाव पाकिस्तानजों आवग्रिजानाय ओनसोलफोराव दासिमबो केम्प दं। भारतनि आर्मिया बेफोरखौ नोजोर होगासिनो दं आरो गोनांथि जायोब्ला राहा लागोन। जेनेरेल उपेन्द्र द्विवेदी बिथाङा आरोबाव बुंबावोदि जोंनि खारिथिनि बायदिब्ला 8सो केम्पफोरा दासिमबो एक्टिभ जानानै दं। बेफोरनि गेजेराव 2आ हादोर गेजेरारि सिमानि उल्था आरो 8आ कन्ट्रल लाइननि उल्था।
बेफोर बादाफोराव दासिमबो मोनसे उदखारिनि सोमोन्दो दं। जों बिसोरनि सायाव नोजोर लाखिगासिनो दं। जुदि माबाफोर खामानि मावगोन अब्ला जों जोंनि थांखि बादियै खामानि मावगोन होननानै बिथाङा बुङो। 2025 मायथाइनि 20 जुननि गुदि फरायसालिनि एलपि लेङाइ फोरोंगिरि मासिनि थाखाय फोसावथाय होनाय बादियै आरज गाबनाय गासिबो बिजाथिफोरखौ 17 जानुवारि खालारनिफ्राय क'क्राझारनि बड'लेण्ड स्टाफ कलेजाव जानो गोनां सोलोंथायारि डकुमेन्ट भेरिफिकेसनाव नुजाथिफैनो बयखौबो खावलायदों। गासिबो बिजाथिफोरा अरिजिनेल सार्टिफिकेट आरो मार्कशीटफोरखौ लोगोआव लाबोफानांगोन होननानै फोरमायदों। आरो बिटिसि ओनसोलनि बिजाथिफोरनि नायबिजिरनाया 17, 18 आरो 19 जानुवारि खालाराव जागोन आरो बिटिसिनि बाहेरानि बिजाथिफोरा 20 जानुवारियाव जागोन। गासिबो बिजाथिफोरा सेलेक्शन कमिटिनि सिगाङाव नुजाथिनांगोन होनना मिथिहोदों। आमसुनि बारग' आफादगिरि रेजाउल करिम सोरखारा कंग्रेसआव हाबखालि शिबसागरखौ दुब्रि बानायगोन होनना बिबुंथि लाखिनायाव खर'सा आसामाव गोबां खुद्रिखांनाय सोमजिनायजों लोगोसेनो मैया कंग्रेस हान्जानिनो एमएलए देबब्रत सयकियाया रेजाउल करिम सोरखारा गिबि मन्थ्रिनि एजेन्ट होनना बुंनाय आरो कंग्रेस एमपि प्रद्युत बरदलैया रेजाउल करिम सोरखारखौ सिनाया होनना बुंनायनि उनाव बिथाङा दिनै कंग्रेसखौ नागारबाय। मोनसे दुखुनांथाव जाथाय। क'क्राझार तितागुरियाव लामानि जाब्रबथायजों सासे लाइमोना जिउ खहा। क'क्राझार बर' बातारमारि गामिनि थागिबि मिन्टु ब्रह्म मुंनि सासे लाइमोना थांनाय हरनि 7:47 रिंगासोआव तितागुरियाव हरखाब जाब्रबथायजों अबथिरा जिउ गोमायो। बेबायदिनो फिन आरो दमासिनि समावनो बिजनी रेल गेटनि साखाथियाव सासे सुबुंनि गोथै सह मोननो हादों। रेल जाब्रबथायजों जिउ खहा जानाय सुबुङा बिजनीनि 2 नं सातियानगुरिनि अनिल दास होनना सिनायथि मोननो हादों। माग बिहुनि समाव रायजो नाङैनो थुलुंगाखांनाय आरो रंजानायखौ नुनो मोन्दों। दोरोंखौ मानिनानै बयबो उरुखानि मोनायाव नखरनि सुबुंफोरजों जयैनो ओंखाम जादों। अलिम्पिक मेडेल देरहागिरि लवलिना बरग'हाय बिथांजोआबो उनफिननानै थायाखै, जेराव गावनि बक्सिं ग्लभ्सखौ आलादा दोननानै लवलिनाया गावनो उरुखा जानाय लोंनायखौ थियारि खालामदों। हादोरसानि सुबुंफोरखौ थांखिनानै लवलिना बिथांजोआ बुङोदि बोसोरनि जागायजेननायाव आं नेशनेल चेम्पियनशिप गेलेदोंमोन आरो देरहादोंमोन। बोसोरनि जागायनाया जोबोद समायना आरो रमायना। आंहा बयनिबो बोर मोनदों। आसा खालामोदि फैबाय थानाय सानफोरा बेबादिनो सोलिलांबाय थागोन। लवलिनाया बयखौबो फोरमायदोंदि एबा आसा खालामदोंदि गावनि गासै नखरजों लोगोसे उरुखाखौ फालिनायाव जोबोद गोजोननाय मोननो हायो। दानिया बेयो भेनेजुएलाल' नङा, गासै बुहुमा इराननि सायाव नोजोर लाखिगासिनो दं। मख'नो गोनांदि इराननि दाङाबाजिनि जाहोनाव दासिम सा 2500निबो बांसिन सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों। हादोरारि खौरां बिजोंनि बायदिब्ला आमेरिकाया सानफ्रोमबो इराननि सायाव नारसिनगासिनो दं। बेनिफ्राय हमदांनो हायोदि आमेरिकाया जायखिजाया समावनो इरानखौ फिन आरोबाव गाग्लोबनो हागौ। फारसेथिं इराननि कामेनी सोरखारा गासैबो थासारिफोरा कन्ट्रल जाबाय होननानै दाबि दैखांदों, नाथाय मोगथाङाव इराननि थासारिया दासिमबो गोजोन जायाखै। आमेरिकानि एजेन्सि हार्नानि बायदिब्ला इरानाव इन्टारनेट सिबिथाया बन्द जानायनि उनावबो थांनाय 17 सानाव सा 2403 सोमावसारगिरि आरो सा 147 सोरखारि मावथिफोर आरो सा 9 सरासनस्रा नोगोरारिफोर जायफोरा जेबो हेंथा सोमावसारनायाव बाहागो लायाखैमोन आरो सा 12 गथ'साफोरा जिउ खोमानो गोनां जादों। बे समाव मोनसे गोनां फोसावथाय बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि गोदान सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। थांनाय माखासे बोसोर सिगां बर'नि गेजेराव लानानै फैनाय निउबो एप बायदिनो फिन आरोबाव लानानै फैदों बर' रायजो राजाफोरनि थाखाय। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव ओंखारनाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां निउबो एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि सावथुनफोर जेरै ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै सनानि नखर, थांखि गैयै समाज, अनसुला आफा, हिर', बिमा बायदि बाजै, अर, थैसाम, वान्टेड, संदान आरो रं नाम्बार बायदि सावथुनफोरा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गाव गावनि मबाइलाव थानाय प्ले स्ट'रनिफ्राय डाउनल'ड खालामनानै लोगोसे इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लग इन खालामनानै लाग्रोनांगोन।
बेनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां आरो संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेबादिनो गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा। फिन नोंथांमोननि गेजेराव फोरमायबावनो लादों बर' सावथुन नायनानै मोजां मोनग्रा गासै बर' रायजो राजाफोरनि गेजेराव लानानै फैदों मोनसे बर'नि OTT प्लेटफर्म गोनां, जाय प्लेटफर्मनि गेजेरजों नोंथांमोना बर'नि नुनो मोनै सावथुनफोर जेराव गोदान गोजाम सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। बे बाथ्राखौ मख'नाया गोनांदि 2025 मायथाइनि जानुवारि दानाव दिहुनजानाय आंगो स्ट्रिम मुंनि मोनसे OTT प्लेटफर्म गोनां एपनि गेजेरजों नोंथांमोना गोबांथार बर'नि ट्रेजेडि, रमान्टिक, एक्शन आरो कमेडिजों बुंफबनाय सावथुनफोरखौ नुनो मोनगोन। जेरै रं नाम्बार, संदान, वान्टेड, थैसाम, अर, बिमा बायदि बाजै, हिर', अनसुला आफा, थांखि गैयि समाज, सनानि नखर बायदि बायदि सावथुनफ्रा मख'जाथाव। बेफोर सावथुनफोरखौ नायनो थाखाय नोंथांमोना गिबियावनो आंगो स्ट्रिम एपखौ गावनि मबाइलाव थाखानाय प्ले स्ट'रनिफ्राय इनस्टल खालामनानै गावनि मबाइल नाम्बारजों लगइन खालामखांनायनि उनाव नोंथांमोना गोबांथार नुनो मोनै सावथुनफोरखौ गुगोल पे, फन पे आरो पेटिएमजों रं नाम्बार सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, संदान सावथुनखौ नायनो थाखाय 80 रां, वान्टेड सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां, थैसाम सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां बेफोरबायदिनो अर सावथुनखौ नायनो थाखाय 60 रां पे खालामनांगोन। बेबायदिनो गोबांथार नुनो मोनै बर' सावथुनफोरखौ नायनो थाखाय सुबिदा खालामनानै होदों आंगो स्ट्रिम प्लेटफर्मा।